बड'लेण्ड रादाबनायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली चिरां दख'रा एबसुनि बानजायनायाव नैथि रोंग'सा सायख' आनजाद खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बर' बिजोंनि थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों आरो बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै रोंग'सा सायख' आनजादखौ खुंबोबाय थानाय बादिनो सिडली चिरां दख'रा एबसुआबो गेजेर फरायसालिनि 6, 7 आरो 8 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि नैथि खेबनि थाखाय खुंजानाय बे आनजादखौ दख'रानि सिङाव थानाय मोन 12 सोलोंथाइ मिरुफोराव खुंफुंनाय जायो आरो गासै 416 फरायसाफोरा बे आनजादाव जिरायो। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों सिडली दख'रा एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारिया। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो रोंग'सा सायख' आनजादखौ खुंबाय थानाय जायो। दा नोंथांमोननि आनसलिकआबो नुनो मोन्दों बे सायख' आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा मा थांखि उद्देश्यखौ लानानै खुंफुंनाय जादों बे हाबाफारिखौ? दिनै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेशन बे मिशनखौ नोजोर बोनानै जे फरायसाफोरनि गेजेरावहाय बादायलु गोसो लाबोनो थाखाय आरो बादायलायनाय बेखौहाय लाबोनो थाखाय सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाखो 6, 7 आरो 8 नि गेजेर फरायसालि सेक्सननि फरायसाफोरखौ लानानै नैथि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादों। बे रोंगौथि सायख' आनजादा जोंनि आन्चलिकनि सिङाव थानाय गासै 12 गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों गासै 11 आनजाद मिरुआवहाय बे आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा बेवहाय गासै 12 गेजेर फरायसालिनिफ्राय 516 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव 492 फरायसाफोरा दिनै आनजाद होनो हादों। दा बे आनजाद होनायनि गेजेरजों जे फरायसाफोरनि नाजानायनि गेजेरजों गावसिनि रोंगौथि टेलेन्ट बेखौ दिन्थिनो हागोन आरो बे आनजाद खुंनायजों लोगोसे जोङो फरायसाफोरनो मोनसे बान्थाबो फोसावनाय जादों। सेथि, नैथि आरो थामथि बान्था मोनफ्रोमबो क्लासनिफ्राय आलादा आलादायै होनाय जागोन। बेवहाय सेथि बान्था हिसाबै जोङो 2000 रांजों लोगोसे जोंनिफ्राय बरायनाय मान बिलाइ बेखौ जोङो होगोन। बेजों लोगोसे नैथि बान्थानि थाखाय 1500 रां बेजों लोगोसे जोंनिफ्राय बरायनाय मान बिलाइ बेखौ मोननो हागोन आरो थामथि बान्थायाव 1000 रां बेखौ होनाय जागोन। बे थांखिखौ लानानै जोंनि फरायसाफोरनि गोसोआव बादायलु गोसो होनो थाखाय जोङो दिनै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे रोंगौथि सायख' आनजादखौ लानाय जादों आरो उननि समावबो जोङो बे आनजादखौ लालांबाय थागोन। बेबायदि फरिखा लानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ माबायदि इनपुट जागोन होननानै सानो? दिनैनि मुगायाव गोबां आनजादफोरानो कम्पिटिटिभ जानो हमबाय। दा बे कम्पिटिटिभ आनजादफोरा दिनै बेबायदि जेरैहाय जोङो टेलेन्ट सार्च आनजादखौ लानाय जादों बेबायदिनो कम्पिटिटिभ एग्जामफोरा खुंनाय जायो। कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिबायदि नियमजों खुंनाय जायो बेबायदि नियमखौनो होनानै दिनै जोङो थाखो 6, 7, 8 नि मोन 6 आयदाफोर फारियै इंराजि, बड', मेथ्स, ससियेल साइन्स, जेनेरेल साइन्स आरो जिके बे मोन 6 आयदा गासै मोनसे आयदायाव 25 नम्बर गासै 150नि बे आनजादखौ खुंनाय जादों। बेनि गेजेरजों निस्सय फरायसाफोरा गावसिनि नाजानायनि गेजेरजों गावनि उननि कम्पिटिटिभ एग्जामफोराव मोजाङै मोजां बाहागो लानो हागोन आरो बेनिफ्राय एक्सपिरियेन्स मोननो हागोन बेखौ मिजिंथिनो हागोन। गासै साबैसे फरायसाफ्रा बेवहाय 516 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। बेनि गेजेराव 492 फरायसाफोरा दिनै आनजादसालियाव नुजानो हादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दि दिनै 9 फेब्रुआरि 2025 मायथाइ इं अक्ट' बेवहाय दिनै सेमोननिफ्राय सिडली दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गावनि सिङाव थानाय गासै 2 हायार सेकेन्डारि, 5 गोजौ फरायसालि आरो 4 गेजेर फरायसालि गासै 11 फरायसालिनि एमइ सेक्सनखौ लानानै दिनै मिशन क्वालिटि एन्ड मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेशन बे थांखियै
टेलेन्ट सार्च माने रोंगौथि सायख' बेखौ खुंनाय जादों 2 घन्टानि थाखाय बाहाय थाखो 6 थाखो 7 थाखो 8 बे मोनथाम क्लासखौ लादों बे आनजादाव गासै 516 मुं थिसनदोंमोनब्लाबो उनाव एसे एबसेन्ट जानानै नुजानो हायैयाव 492 फरायसाया जिरायदों बाहागो लादों दा बिनि गेजेरजों जोङो इयुनाव जिहेतु बे मुगाया बादायारि मुगा बिनि थाखायनो मोनसे एक्सारसाइज माने कालचार खालामनो मोनसे खाबु होनाय जादों फरायसाफोरनो फिसा मोन6 आयदाखौ लानानै दा बेवहाय बिनि गेजेरजों माने बे फरायसाफ्रा गावखौ इयुनाव गावनि जिउखौ दानो मोनसे खाबु जागोन आरो जोंनि साननाया रोंनाया जेसेबां कालचार जागोन एसेबां बारायलांगोन गथ'फ्रा बेजोंनो लासै लासै हुदा जानानै गावसोरखौनो सासे रोंगौसार गथ' होननानै गावखौ माने सिनायथि होनो हागोन इयुनाव जों बेखौ मिजिंथिनो हायो खोब गोजोनथाव जादों इयुनावबो बेबादि बाहागो लालांगोन होननानै आङो मिजिंथियो गोजोनथों नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि R&B रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहागोआनो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes comprehensive study materials regular online and offline mock test make my exam app flexible class timings doubt clearing session बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन